खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। तामिलनाडुनि गिबि मन्त्रि महरै समायखिरा लाबाय मुंदांखा फावखुंगुर आरो टिभिकेनि दैदेनगिरि थलापति बिजयआ गोबां रोजा रोजा सुबुंफोरखौ लाफानानै चेन्नाइनि जवाहरलाल नेहरू स्टेडियामाव फुंनि 10 रिंगासो समाव बिजय थलापतिजों लोगोसे गासै सागु देरहासारनो हानाय एमएलएफोराबो मन्त्रि हिसाबै गाव गावनि समायखिराखौ लायो। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव बिजय थलापतिजों लोगोसे कंग्रेसनि गोख्रों दैदेनगिरि राहुल गान्धीआबो बाहागो लाफायो। मख'नो गोनांदि बिधान सभा बियाबाव बिसायख'थियाव गासै 108 बियाबाव देरहासार जानो हादोंमोन फावखुंगुर बिजय थलापतिनि टिभिकेनि राजखान्थि हान्जाया। नाथाय सोरखार दानो थाखाय नांगौ बादियै मेजिक नाम्बार मोनैनि जाहोनाव टिभिकेनि सोरखार दानाया थाबथानानै दंमोन मानोना सोरखार दानो थाखाय गासै 118 एमएलएफोरनि गोनांथि जायो। नाथाय उननि समाव गुबुन आइयुएमएलनि सानै दोलोनिफ्राय बिजाथि फैनायनि उनाव बिजय थलापतिनि सोरखार दानाया आबुं जायो। दुथां सिखावफोरनि गिख्रंथाव गाग्लोबनायनि जाहोनाव जिउ खोमानांबाय सासे आइजोआ। गुवाहाटीनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो आइजोआ रुंसारि जायो। मख'नो गोनांदि नगावनि मरि कलंआव सिखावनि हानजाया गिख्रंथाव गाग्लोबनायनि जाहोनाव गोब्राबै जोखोम जादोंमोन रुब्रेखा भुयाया। बिसि रुब्रेखा आरो बिनि फिसाय डक्टर रन्जित सयकियाखौ न'आवनो सिखावनि सा-5 दुथांनि हानजाया रडजों गाग्लोबनायनि जाहोनाव बिसि फिसाय सानैबो गोब्राब जोखोम जादोंमोन। बे गोब्राब जोखोम जानायनि जाहोनाव बिसि फिसाय सानैखौबो गुवाहाटीनि गंसे देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय थांनाय 24 एप्रिलनिफ्राय कमायाव दङमोन गोब्राब जोखोम जानाय रुब्रेखा भुयाया। नाथाय बिथाङा जोबथायाव देहा फाहामसालियावनो रुंसारि जाबाय। नंखायै आलफानि मुं लानानै रां दाबिनाय 3 सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। खौरां मोननाय बादिब्ला बे 3 दुथां सुबुङा सासे डक्टरनाव आलफानि नंखाय मुं लानानै खमैबो 60 लाख रांनि दाबि खालामदोंमोन आरो रांखौ होआब्ला सिगि-सिग' खालामनानै बुथारनायनिबो हुमखि होदोंमोन। नाथाय रां दाबि जानाय सुबुङा बेनि बागै पुलिसनो मिथिहोनायनि उनावनो 3 दुथांफोर फारियै कृष्णमणि चुटिया, सन्जय गगৈ आरो जिन्तु गगैखौ हमनो हायो। आसाम रायजोआवबो फैगौ 12 मेआव गोदान सोरखार दानायनि समायखिरा लानाय हाबाफारिया जागोन। आसामाव बे खेबावबो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो गिबि मन्त्रि जानो थांगासिनो दङ। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला खमैबो 1 लाखसो सुबुंफोरनि नुजाथिनायाव आसामनि गिबि मन्त्रि महरै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समायखिराखौ लागोन। बिथांनि समायखिरा लानाय हाबाफारियाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङाबो बाहागो लाफैगोन। समायखिरा लानायनि सिगां मैयानि सानाव बाजपेयी भवनाव एनडिएनि एमएलए हान्जानि मोनसे गोनांथार जथुम्मा जानानै थाङो आरो बे जथुम्मायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ एनडिएनि एमएलए हान्जानि दैदेनगिरि महरै सायख'नाय जायो। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय फिन आरोबाव सासे बर' सुबुङा गोमानानै दङ। आसाम रायजोनिफ्राय धेमाजि जिल्ला जनाय मेसाखि सापरि गामिनि नखरनि आंखालखौ सुफुंनो खामानि मावनो थांनानै न'फारसे फैबाय थानाय मनु बसुमतारी 54 बोसोर बैसोनि सासे बैसोगोरा सुबुङा थांनाय 3 मे रबिबार सानखालि अन्ध्र प्रदेशनि इलुरु रेल स्टेशननिफ्राय कन्याकुमारीनिफ्राय डिब्रुगड़ एक्सप्रेसजों नखरनि आंखालनि थाखाय खामानि मावनो थांनानै न'आव फैनो होननानै ट्रेन गाखोनाया दासिमबो न'आव सफैयाखै। नखरनि सुबुंफोरा गोबां सुलाद लाबाय नाथाय दासिमबो बेनि बागै जेबो खौरां मोननाय जायाखै। बेखायनो सोरबाफोर बे सावगारियाव होनाय सुबुंखौ नुयोब्ला थोंजोङै होखानाय जानबुं नम्बर 9954654467 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। नगावनि कामपुराव पुलिसआ सिग्रोमनानै गान्जाजों लोगोसे सासे बैसोगोरा सुबुंखौ हमनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो गपाल दास मुंनि सासे बैसोगोरा सुबुङा गावनि गलायावनो गान्जा फालांगि खालामनायखौ जागायजेनदोंमोन। बे गान्जा फालांगि खालामनायनि बागै पुलिसनिसिम खौरां मोनहैनाय लोगो लोगोनो बिनि न'आव सिग्रोमनानै 1 केजि गान्जाजों लोगोसे फालांगिरि गपाल दासखौ हमनो हादों। श्री कौशिक बर' आं भतरा जौसिन फरायसालिनिफ्राय बुंदों। जोंनि फरायसालियाव माखासे बिजाब मोनफैनो थाखाय जोंनि जा क्लास खालामनाय बे थालांगासिनो दं आरो बे बिजाबखौ जोंनो नांगौ। जों मोनि बिजाबफोरा जाबाय इडुकेसन आरो इक'नमिक्स, पलिटिकेल साइन्स, एडभान्स बड', आइटि, आरटि बेफोर बिजाबफोरखौ जों मोनाखै। बेनिखायनो बेफोर बिजाबफोरखौ थाबैनो जाहाथे जोंनि फरायसालियाव मोनफैहोयो बेनि थाखाय जों सरकारनिसिम गुरैयै खावलायनाय जाबाय।